जोंनाव बर'नि थै गैयामोनब्ला एलसन नार्जारिखौ म्यानमारनिफ्राय लायनाय नङामोन। जुदि जोंनियावहाय बर' हारिनि मोनसे थै गैयामोनब्ला बा जोङो बर' हारिखौ जुदि मोजां मोनाखैमोनब्ला बै म्यानमाराव थाबोनाय एलसन नार्जारि बिथांखौ आंबो लायनाय नङामोन आरो बिथांखौ लाबोनानै बिमा बिफानो दिन्थिफैनोबो आं हानाय नङामोन जुदि सैथो बर' हारिनि थै गैयामोनब्ला आरो। बर'नि थै गैयामोनब्ला जों गावनि रां गारनानै रुंसारि NDFBनि नखरफोराव थांनानै खौरां लानाय नङामोन। आरो बेबायदिनो गोबांथार मुंख्लंफोरनि नखरफोराव आङो गिदिंनानै भिजिट खालामहैदों, नायबिजिरहैदों। बिसोरो माबायदि थासारियाव दङ, माब्रै सोलिनानै दङ। माखासे NDFBनि केसनि बादै आङो गोबांथार बेबायदिनो खौरांफोर लादों। जुदि आंनियाव बर' हारिनि थै गैयामोनब्ला बा जोंनियाव बर' हारिनि थै गैयामोनब्ला जोङो बेफोरखौबो मावनाय नङामोन। जों माबादि इउटुबार आरो बर'नि थै दंना गैया बेखौ रायजोफ्रानो बिसार खालामगोन। बाथ्राखौसो बुंनो नागिरो जे जों इउटुबारा बर' हारिनि थै दङ ना गैया बेखौ रायजोआसो मिथिगौ। बर' हारिनि थाखाय जों इउटुबारा खामानि मावदों ना मावाखै बेखौ रायजोआनो नुगासिनो दङ। हेंथा होब्लाबो जों बर' हारिनि मावनायखौ नागारा। बे बाथ्राया जोंनि नङा, नाथाय इउटुबार देरहासार इस्लारि आरो अफ्रि दैमारि बिथांमोना रनजित बसुमतारीनि खौरां बिजोंनि गेजेरजों बर'नि थै गैया होननानै बुंनाय बिबुंथिनि सायाव दुखु मोननानै बुंनाय रावसो। गिबियाव बेयाव जेसेबांनाखि निउज पर्टेल बिथांमोना बाहागो लाफैबाय गासैनिसिमबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे बे पर्टेलखौ मोजां मोनग्रा बा अनसायग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आङो दिनै बे प्रेस मिटखौ बिनि थाखायनो होनाय जादों जे आङो सानथामसो सिगाङाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा एरियानि सिसुबारि होननाय मोनसे दै खुरख्लानाय जायगायाव आङो थांनाय जादोंमोन। ओमफ्राय बेयाव थांनानै माखासे रायजो राजाफोरजोंबो सोंनाय फिननाय माखासे मोजां गाज्रि दुखु सुखुफोरखौ सावरायबोनाय जादोंमोन। दा बे सावरायबोनायनि गेजेरावहाय दिनैहाय सासे गेदेरमा जाय जोंनि BTCनि EM रनजित बसुमतारी बिथाङा थांनानै मोनसे बाथ्रा बुंहैदों। माखासे इउटुबारफोर होननानै बिथाङा बाथ्राखौ बुंनाय जादों। बेवहाय आङो डाइरेक्टलि हमनो हादों बेवहाय रावबो इउटुबारफोर थांनाय जायाखै आरो बिथाङा नामबो खारिनो हायो होननानै बुंदों। आं बेखौसो बुंनो सानो जे बिथाङा नामखौ मानो खारियाखै। नाम खारियाब्लाबो बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ जे बे जायगायाव सोर थांदोंमोन। बेवहाय देरहासार इस्लारि थांदोंमोन आरो ओरै आदा अफ्रि दैमारि बिथां थांदोंमोन। दा जोंखौहाय बिथाङा गाज्रि रोखोमै माखासे बाथ्राफोरखौ बुंनाय जादों जे जोंनियाव बर'नि थै गैया। माखासे बर'नि थै गैयै इउटुबारफोरा माखासे बेले बेजे रायजोनि गेजेराव लाबोयो बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंनाय जादों। दा आङो बे बाथ्राखौसो बुंनो नागिरो जे जों इउटुबारा बर' हारिनि थै दङ ना गैया बेखौ रायजोआसो मिथिगौ। बर' हारिनि थाखाय जों इउटुबारा खामानि मावदों ना मावाखै बेखौ रायजोआनो नुगासिनो दङ। दा बेनि गेजेराव बर' हारिनि थै गैया होनना बुंनायावहाय आंनि गोसोआवहाय दुखु मोननाय फैदों आरो जे जोंहाबो भारतनि नागरिक हिसाबै जोंहाबो मोनसे बुंनायनि अधिकार दङ। बे डेम'क्रेसि कान्ट्रियावहाय बयहाबो मोनसे बुंनायनि मोन्थाय दङ। बा बबेयावबा जोंनि हारिया अलखद गोग्लैयोब्ला बेवहाय सासे इउटुबारा थांनानै नायबिजिरहैनाय बा बिनि दुखु सुखुफोरखौ बे ओनसोलनि दुखु सुखुफोरखौहाय आसि थुनानै दिन्थिहैनायनि जोंहा मोनसे मोन्थाय दं आरो जोङो इउटुबार हिसाबै जोङो बेखौनो मावबोगासिनोबो दङ। नाथाय बे समाव जे बिथाङा जोंखौ बर' हारिनि थै गैया होननानै बुंदों बियो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरो बे बाथ्राया मोनसे सोंखारि जाथावना बाथ्रा होननानै आङो सानो। आरो फैबाय थानाय समावहाय डाइरेक्ट सोरबा इउटुबारखौहाय सोरबा गेदेरमाया डाइरेक्ट बा बिनि दुखु सुखुफोरखौ बे ओनसोलनि दुखु सुखुफोरखौहाय आसि थुनानै दिन्थिहैनायनि जोंहा मोनसे मोन्थाय दं आरो जोङो इउटुबार हिसाबै जोङो बेखौनो मावबोगासिनोबो दङ। नाथाय बे समाव जे बिथाङा जोंखौ बर' हारिनि थै गैया होननानै बुंदों बियो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरो बे बाथ्राया मोनसे सोंखारि जाथावना बाथ्रा होननानै आङो सानो। आरो फैबाय थानाय समावहाय डाइरेक्ट सोरबा इउटुबारखौहाय सोरबा गेदेरमाया डाइरेक्ट थांखिनानै बुंनायनिफ्राय फावसायनानै थानाया मोजां आरो बिथाङा जोंखौहाय सांग्रां जानायनि बाथ्राबो बुंदों।
दा जोङो जेब्लायबो जोङो हारिखौ नोजोर होनायावहाय जोङो जेब्लायबो सांग्रां। दा सोरबा सासे गेदेरमाया जोंखौ बेबायदि साननो नाङा जे बेवहाय थांनानै जोङो माखासे जायगाफोरखौ बा माखासे थासारिफोरखौ दिन्थिनायजों लोगोसे जे जोङो सरकारखौ सोंखारिदों बे नङा। जोङो बेवहाय बरंस सरकारखौ दिन्थिनो थाखायसो जोङो थांदों जे बेयाव नै बेबायदि अबस्था जानानै दङ, जेन' बेखौहाय बेबायदि गाज्रि अबस्थाखौ नुनानैहाय नायबिजिरहैयो आरो अनसुंथाइफोर होयो। बिनि थाखायसो जोङो बे जायगाफोरावहाय थांनानै बिजिरहैनाय जायो आरो बेसेखिनियानो। जुदि जोंनियावहाय बर' हारिनि मोनसे थै गैयामोनब्ला बा जोङो बर' हारिखौ जुदि मोजां मोनाखैमोनब्ला बै म्यानमाराव थाबोनाय एलसन नार्जारी बिथांखौ आंबो लायनाय नङामोन आरो बिथांखौ लाबोनानै बिमा बिफानो दिन्थिफैनोबो आं हानाय नङामोन जुदि सैथो बर' हारिनि थै गैयामोनब्ला आरो। जायनि थाखाय बर' हारिनि थैया जेब्लायबो जोंनियाव दंखाय बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोंबो जोनोम मोननायलाय दा बर' बिमानि माखासे दुखु सुखुखौ जोंबो सिनायनानै बै बर' बिमानि गाबनायखौ जोङो नायनो हायैनि थाखाय म्यानमाराव थाबोनाय सासे जोहोलावखौ आङो लानानै फैदों आरो बेबायदिनो गोबांथार मुंख्लंफोरनि न'खरफोराव आङो गिदिंनानै भिजिट खालामहैदों, नायबिजिरहैदों। बिसोरो माबायदि थासारियाव दङ, माब्रै सोलिनानै दङ, माखासे एक्स NDFB-नि केसनि बादै आङो गोबांथार बेबायदिनो खौरांफोर लादों। जुदि आंनियाव बर' हारिनि थै गैयामोनब्ला बा जोंनियाव बर' हारिनि थै गैयामोनब्ला जोङो बेफोरखौबो मावनाय नङामोन। आरो फैबाय थानाय समफोरावबो आङो बेखौनो क्लियार खालामो, जायखि जेखि सोरबा गेदेरमाया जोंखौ सोंखारियोब्लाबो जों माब्लाबाबो गाहायाव थानाय नङा। जेन'बा जोंखौ सांग्रां थानो थाखाय माबा मोनसे धुमखि होदोंब्लाबो जों बेवहाय फावसायनाय नङा। जोङो जोंनि लामाजों जोङो खारलांबाय थागोन आरो जोंनि मावनो लानाय थांखिफोरखौ जेब्लासिम जाफुङागौमानि जोङो बे लामाजोंनो खारलांबाय थागोन। आरो जोङो हारिनि खामानि मावनायखौबो माब्लाबाबो जोङो नागारनाय नङा। पर्टेल बिथांमोनखौ आं हामबाय होनग्रोयो। बिथाङा रनजित बसुमतारिया दिनैहाय मोनसे निउस चेनेलाव नुदों आं बड'लेण्ड बुब्लियावहाय बिथाङा बुंदों चिरां डिस्ट्रिक्टनि निसिमानि सिसुबारियावहाय जिहेतु जोंनि बर' रायजो राजाफोर थांनाय बोसोरनिफ्रायनो बिथांमोना रिलिफ थादोंमोन। बे रिलिफआव थांनायाव जों दाखालिहाय मैया सानसे जाबाय दाखालिहाय जों थांदोंमोन। थांनानै कयेकथा जों माखासे बुस्थुखौ खोन्थादों। बावहाय रनजित बसुमतारिया दिनैसो थांदों होनना बुंजागोनदां। बेखौ बुङोब्ला बियो बर'नि सासे लिडार, दैदेनगिरि। बे बर'नि आनखि बियो दिनै सानसे समाव बर' हारिनि थाखाय नांग्रा मानसिमोन होनबा दिनैसो थांनानै जोंफोर इउटिउबाव माखासे खोथाखौ खोन्थाबाय। बावहाय जोंफोरखौसो बर'नि थै गैया होननानै बुंदों। आंहा मोनसे बेखौ सन्देह दङ, रनजित बसुमतारिया एक्सुवेलि बियो बर' हारिनि थाखाय बेसेबां खामानि मावखो आंना बेयावसो कुइसन। नोंथाङा जुदि बे सिसुबारियावहाय बर' रायजो राजानि थाखाय मा अनसुंथाइ हैखो नोङो? नोंथाङा जुदि बर'नि जुदि थैया जुदि दंथारोब्ला नोङो जों दुलाराय दिनै बिटिसियावनो जोंनि बिटिसियाव रिलिफ केम्पआवहाय जोंनि दैबानाजों खुरखाजानाय थानाय बिथांमोननो मा अनसुंथाइ होखो नोङो? माबे जायगायाव नों मा अनसुंथाइ हैखो? आंना बे कुइसना आच्छा, बि सावरायग्रा बिथाङा बुंदों जे दाबोनो NDFB-नि गथ'फोरनि 4,000निबो बांसिन 4,000निबो बांसिन रिहेबिलिटेसना थालांदों, जायनि थाखाय बिथाङा दाबो मुं माने फोरमान बिलाइ बिगासिनो दङ। दा बे थालांनायफ्रा मानो जानो मोनखो? आं फार्स्टआवनो NDFB-नि लिडारफोरनावहाय सिगाङाव कुइसन खालामगोन आं। माब्रै कुइसन? बिथांमोननावहाय NDFB-नि केडारफ्रा बेसेबां बुरजा लिस्टआ दङ, एक्जेक्ट डाटाया सोर सासेनाव दङ? आंना बे मोनसे कुइसन। आरो रिहेबिलिटेसन थालांनायनि जाहोनाबो बेनो जे एक्जेक्ट जोंनि NDFB-नि लिडारफोरनाव, दैदेनगिरिफोरनाव मोनसेबो लिडार, सासेबो लिडारफ्रा पारफेक्ट मोनसे हिसाबा गैया। जायनि जाहोनाव दिनै रिहेबिलिटेसननि बेलायावहाय थालांबाय थानाया। आरोबाव बेखौ आं बुंनोबो एसे लाजिथावथावबो मोनबाय थादों। खारन दिनै जोङो बै 4 लाखनि थाखाय
बेफोरबायदि 34 बोसोर NDFB-आ दावहा नाङाखै। दा बावैसो सिगां रन्जन दैमारिनि बिथांनि थाखाय माखासे मोजां खौरांखौ खोनानो मोन्दों। बेजों लोगोसे नाथाय बिथाङा दाबोनो जोबथेसालियाव दङ आरो बेजों लोगोसे NDFB-नि गोबां सोद्रोमाफोरा दाबोनो माने आरेस्ट वारेन्ट फैयो न'आवहाय आरो बेबायदि आरेस्ट वारेन्ट फैनायखौ जों नुनो मोन्दों। दा दिनै बिसार गोरोबथाजोंहाय जुदि बे गासिबो NDFB-नि केसा उइथ्र' जानांगौमोनब्ला दिनै मानो बर'नि NDFB-नि जे जोहोलावफोर बिथांमोनाव मानो दाबो आरेस्ट वारेन्ट फैयो मा बुङो नोंथाङा? आं केसनि बारै एसे उनाव बुंगोन। आं रन्जन दैमारि सारनिखौ ससे बुंलांग्रोनोसै। रन्जन दैमारि सारनि खोथाखौ आं बारा गोलाव बुंनो सानाखै, ससेल' बुंगोन। मैया खोनानो मोन्दों टाटा केसा बियो उइथ्र' जाबाय। बेखिनिखौल' आं बुंना दोनगोन, गुसुंल' बुंनानै दोनगोन। बाद बाखिखौ आं उनाव नांगौब्ला सारा गयोब्ला बिनि उनाव नोंथांमोना गासैबो मोनथिगोन। केसनि बेलायाव दिनै क'क्राझाराव आं दिनैहाय गोबां आफादनि गथ'फोरखौ लोगो लाबोदों। गोबां माने बहुत गोबांखौ लोगो लाबोदों। लोगो लाबोनाय बिथांमोना बुंदों जे वारेन्ट केसानो फैबावनानै दङ। जोंनि जुदि पिस एकर्ड होनबाय थादों, मा बावहाय पिस एकर्ड जाखो? मानोथो पिस एकर्ड जुदि जाथारदोंबा केसा मानो हाइनास नन हाइनास मानो जाखो? मानि थाखाय हाइनास नन हाइनासाव दोनखो? मानो ए ग्रुप बि ग्रुप मानो बिदि खालामनानै दोनखो? मानो नन हाइनासा माने हाइनास नङिया मानो उइथ्र' जाखो? हाइनासआ मानो थाबाय थाखो? ओंखायनो आं बुंदों केसा दिनै जोंनि गासैनिबो गथ'फोरनि जिखिनि केस दङ, आं लिडारफोरखौ आं खावलायगोन जाखिनि केस दङ बेफोरखौ थाबैनो उइथ्र' खालामनोखौ नाजा। खारन जोंनि गथ'फ्रा ओरैबायदि दुखु दाहायाव दङ। सोरबाया दिनै खामानि मावना जानो गोदाव सोराव जानानै दङ। केस सिफायनो थांनो ना नों ओरै न'नि फारसे साननो, बेफोरबायदि जानानै दङ। दा ओंखायनो आं जोंनि एक्स NDFB-नि लिडारफोरखौ आं खावलायगोन जे बा जोंनि BTC-आव खुंथायाव थानाय प्रमद बर' बिथांखौबो आं खावलायगोन। नोंथाङाबो पिस एकर्डनि खोथाखौ बुंबाय थायो, ओंखायनो सान्थि गोरोबथा जादों होननानै बुंबाय थादों। ओंखायनो पिस एकर्ड जुदि जाथारदोंब्ला जोंनि NDFB-नि केसखौ थाबैनो उइथ्र' खालामनांगौ। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन।